खुलुमबाय गिबि गिबियावनो बेलासे समनि गासैनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बड'लेण्ड खौरांनि जानानै जासिहरग्रोनाय जाबाय। आं दा दङ बागानपारायाव सासे स्पेसियेल आलासि बिथांखौ आं मोगा-मोगि लानो नागिरदों। नोंथांमोना जानो हागौ सिनाय हाखायो, थेवब्लाबो आं बिथांनि मुंखौ बुंना होनो नागिरदों। बिथाङानो जाबाय मुसलपुर जिल्लानि UPPL नि आफादगिरि बिथां मुस्रि गेवरां कातिराम बर' सार। बिथां खुलुमबाय सार। नोंथांखौ गासैबो सिनाय हाखागौ, होनब्ला नोंथाङा UPPL हानजाजों मैखोमै सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा जा खामानि मैखोमै नांथाबगासिनो दङ जौगाहोनायनि थाखाय, हारिखौ जौगाहोनायनि थाखाय आरो जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय, सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय नोंथांमोननि हानजाया नाजाबोगासिनो दङ। दा आं बेनि सायावनो नोंथांमोननि UPPL हानजानि सायाव खायसे सोंथि सोंनो नागिरदों। नोंथांमोना जे बे UPPL हानजाखौ दानाय जाबाय, बेनि थांखिया मा? गुबै थांखिया? गिबियावनो आंबो मुसलपुर जिल्ला UPPL नि जानानै बड'लेण्ड खौरांनिसिम साबायखरखौ बावहरग्रोबाय। नोंथाङा जिखिनि खोथा बुंदों, बयजोंबो सिनायजानाय मैखोमै खामानि मावनाय, बेयो थारैनो रायजो राजाया बेनि माबाखौ होगोन, फिथाइखौ। दा बे हिसाबै आं जिखिनि हायो, जि लेभेलाव हायो, जोङो मुसलपुर जिल्लानिफ्राय नाजाथाबबाय थानाय जादों, खामानिखौ जों मावबाय थानाय जादों। जोङो UPPL खौ इउनाइटेड पिपुल्स पार्टि लिबारेल, बेखौ जोङो गुसुङै UPPL होननानै बुंदों। आरो बे UPPL खौ जोङो थांनाय 2015 मायथाइनि 8 आगस्तआव दतमानि, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि रंजासालि हलाव मोनसे समनि एबसुनि बारग' आफादगिरि आरो मोनसे समनि रायजो सभानि बारग' MP, जायखौ जोङो UG ब्रह्म होननानै मोनथियो, उरखाव-गोरा ब्रह्म सार, बिथांखौ आफादगिरि, आरो BSc नि बारग' डिपुटि चिफ आरो BTC निबो बारग' MCLA प्रदीप कुमार दैमारी, बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै जोङो बे UPPL हानजाखौ थांनाय 2015 मायथाइनि 8 आगस्तआव दानाय जादोंमोन। बेवहाय माखासे थांखिफोर दङ, जाय थांखिया जोङो नुनो मोन्दों। थांनाय जि सम BTD एकर्ड 2003 मायथाइयाव BTD एकर्ड जादों। BTD एकर्डनि उनाव इन्टारिम काउन्सिल फैदों। इन्टारिम काउन्सिलनि उनाव 2005निफ्राय बेवहाय इलेक्टेड मोनसे सरकार फैदों। आरो बे इलेक्टेड जेथिया सरकार फैबाय, हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF नि नेतृत्वआव मोनसे इलेक्टेड बेवहाय सरकार फैदोंमोन। आरो बै समाव जिखिनि बिथांमोननि जिखिनि मावनाय दांनाय, बेखौ निस्सय बे BTC ओनसोलनि रायजो राजाफोरा बेखौ अबजारभेसनाव थाबाय थादों। बर' हारिया बेखौ अबजारभेसनाव थाबाय थादों। मोनसे समहालागै रावबो मोनसे समहालागै रावबो बेखौ जि मोनसे आवगायनांगौ, बे आवगायनायखौ निस्सय मोनसे समहालागै नायदोंमोन, नेदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांखौ। नाथाय मोनसे समाव नुनो मोनबाय दे बिथांनि जिखिनि नैबे BTC खौ खाखन खालामनाय, बे BTC खौ खाखन खालामनायाव गोबां जि जाख्ल'नाय, जायखौ जोङो करापसन होननानै बुंनाय जायो। आरो बेवहाय जि सिचुएसन, जि ल' एन्ड अर्डारा न' डाउट BTC नि आखायाव गैया, थेवबो बिथाङा आसाम सरकारनि एलायन्स हानजा जानानै, दिल्लीनि बै समाव UPA नि एलायन्स हानजा जानानै बिथाङा जिखिनि ल' एन्ड अर्डार जिखिनि बेवहाय मा खालामनाय, जिखिनि खाखन खालामनाय, फारसेथिं बिनि जाख्ल'नाय, आरो जि दाबि धुबखि होनानै बिथांनि जि खाखन खालामनाय जि मोनसे थासारि, बेखौ निस्सय
बे ओनसोलाव थाग्रा बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्राबो बेखौ मोनदांदोंमोन आरो बेनि जि मोनसे मा होननानै बुंदों बेनि जि मोनसे थासारि बे थासारिनिफ्राय बारग'नो थाखायनो निस्सय नैबे UPPL होननाय जि मोनसे हानजा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल बे इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेला जोनोम जादोंमोन बेहा बेनि थांखिया बेनो दे बे BTC ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी बेवहाय 32 लाख माने 32 लाख सुबुं अनजिमा दोङो बेवहाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गुबुन हारि हारिसानि आरो बे गासैबो हारि हारिसाखौ लानानैनो निस्सय माने UPPL हानजाखौ दानाय जादोंमोन आरो जि मोनसे दुर्नीति जायखौ जोङो दमन नीति होननानै बुङो जि गादबनाय जि सासन जि जाख्ल'नाय बेबायदिनो बायदिसिना जि मोनसे थासारि बे थासारिनि थाखाय निस्सय बे राजनिति हानजाखौ दानाय जादों आरो फारसेथिं जि मोनसे जेंना बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसानि जेंना गाहायै बर' जेंनानि खोथाखौ जोङो मख'नांगोन बर' जेंनानि खोथाखौ जोङो मख'नांगोन आरो जिहेतु जों बर' मानसिखा नालाय जों बर' मानसिखा बे हिसाबै जोङो बर' जेंनानि खोथाखौ जोङो मख'नांगोन बे बर' जेंनाया गोबां सम जाबाय सुस्रांजायैया दा बेनिखायनो बे बर' जेंनाखौबो जि मोनसे आथिखालाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय लोगोसे NDP प्रग्रेसिभआनो होन NDP रन्जन दैमारि बिथांमोनानो होन जे जायखिजाया माने जि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि असिलायैनो सुस्रांनायनि जि थांखि बे थांखिजोंनो इउनाइटेड पिपल्स पार्टीखौ दानाय जादोंमोन UPPL हानजाया BTCनि मोनब्रै जिल्लाफोराव रोदा सुबाय होननानै नोंथाङा सानो नामा बेथ' अलमस्ट बेयो रोदा सुबाय जोङो BTCनि बाहेरावबो BTCनि मोनब्रै जिल्लायाथ' जोंहा जाखाजोब्बाय जोङो जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार माने जोंहा जि 5 लेयार जि माने कमिटिस थायो UPPL आव 5 लेयार्स कमिटिस दं सेन्ट्रेल कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटिसफोर दं ब्लक कमिटिसफोर दं प्राइमारि कमिटिसफोर दं आरो बुथ कमिटिसफोर दं जों जि 5 लेयार जि जोंनि मोनसे माबा मा होननानै बुंदों कमिटिसफोर बे कमिटिसफोरखौ जोङो 100% जोङो दाफुंबाय आरो जिहेतु जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा स्ट्रं दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों दे दिनैनि तारिखाव UPPLआ मोनब्रै जिल्लानि अनगायैबो जेनेबा क'क्राझार चिरां बाक्सा अदालगुरि बे जिल्लानि अनगायैबो जोङो बोखावजायै जि सनितपुर जिल्ला बे बोखावजायै सनितपुर जिल्लायावबो जोङो जोंनि जि मोनसे मा होननानै बुंदों जोंनि जि मोनसे स्ट्रं जायखौ जों माने गोख्रों होननानै बुङो बे गोख्रोंथिया खिन्थु जोंहा जाबाय थिगानो दा देग्लायनि ल'कसभा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि हानजाया बबे बियाबफोराव बिजाथि होनो सानदों जों नैबे जि 17थि ल'कसभा इलेक्सन नटिफिकेसनाथ' दाख्लै जाबाय दाखालि 10 तारिखाव जाबाय नटिफिकेसना आरो अलरेडि जोंनि UPPLआ मोनसे सिद्धान्त फैखादों मोनसे गरन्थआव फैखाबाय दे जोङो मोननै बियाब क'क्राझार आरो मंगलदै बे मोननै बियाबाव जोङो थोंजोङै जोंनि UPPLनिफ्राय बिजाथिखौ होनाय जागोन आरो तेजपुर गौहाटी आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बियाबफोराव जोंहा जिहेतु जोंनि जि माने आं दहायनो बुंदों जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जि आन्तगाथनिनि खोथा बुंदों जिहेतु जोंहा दंखायो दा बे हिसाबै जोंनि जिखिनि माने लाइक माने जोंजों जि सोमोन्दो थानाय माने हानजाफोर बे हानजाफोरखौ निस्सय जोङो मदद खालामगोन नाथाय जोङो थोंजोङै क'क्राझार आरो मंगलदैयाव जोङो बादायलायगोन बे बिजाथिफोरनि मुंखौ नोंथाङा एसे बुंफोरना होनो हागोन नामा माबे बियाबनिफ्राय सोरखौ होनाय जागोन डिसिसन लानाय जाबाय नामा ओरैनो दासिम बियो माबायाव फैथ'वाखै गरन्थआव फैथ'वाखै नाथाय जोबोद सानसे साननैनि गेजेरावनो बियो गरन्थआव फैनायनि लामायाव जोंनि UPPLनि जोंहा PMB बडि दं बे PMB बडिया फैगौ 14 माने मार्चआव माने जिरायगोन निस्सय इदिनखालिनो जोंनि जि बिजाथि बे बिजाथिनि जि मुं बा सोरखौ जों होनाय जागोन
बे 14 तारिखनि जि PMB बे PMBयावनो बेखौ थिग खालामनाय जागोन होननानै आं आन्दाज खालामदों बेखौ इदिनखालिनो 14 तारिखैनो खोब खम्बब बेलासे जोंनि नैबे क'क्राझार समस्तिनियानो होन बा नैबे मंगलदै समस्तिनियानो होन जोंनि जिखिनि माने मा होननानै बुंदों जोंनि जि बिजाथि बे बिजाथिनि मुंखौ निस्सय 14 मार्च खालि बेलासेथिंजाय माने मोनथिहैगोन आरो मोनथिहैगोन UPPL नि देरहानायनि दाजाब दानख'आव नोंथांमोननि रणकौशल एबा सोलोआ मा UPPL नि दाजाब दानख'आवथ' देरहानायनि जि मोनसे स्ट्रेटेजि जि सोलो होननानै बुंदों जि स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिया जोङो लाबाय दं दिनैनि तारिखआवथ' जिखिनि आसामाव जिखिनि माने जेंनाफोर जानानै दोङो आरो बे आसामनि जेंना जोंनि माने हारिनि जेंना बेफोरखौ लानानैनो जोङो नैबे इलेक्सनखौ 2019 मायथाइनि जि लकसभा इलेक्सन बेखौनो जोङो एसे स्ट्रेटेजिखौ जोङो बानायदों जिखिनि जेंना जेरै केबनि जेंना 6टा जनगोष्ठीखौ माने ST होनायनि जिखिनि माने जेंनाफोर दोङो दा बेबायदि जेंनाफोरखौ लानानै जोङो बोरैहाय माने थांनो हायो बोरैहाय जोङो बारग'लांनो हायो बे मोनसे स्ट्रेटेजिखौ जोङो लागोन जोङो नुहुरदों दिनैनि तारिखआव क'क्राझार आरो मंगलदैयाव जि नुदों माने गासैबो राजखान्थि हान्जानिफ्राय बेवहाय माने जिहेतु बिजाथि थागोन आरो बै हिसाबैनो जोङो क'क्राझार लकसभा समस्तियाव 2014 मायथाइयाव जोङो नैथि माबायाव दोनखायोमोन जोङो नैथि पजिशनाव दोनखायोमोन दा बै हिसाबै दिनैनि तारिखआव जिखिनि जोङो थासारिखौ नुदों आरो जोङो बे हिसाबै निस्सय थांनायनि जोङो नैथि पजिशनाव जिहेतु दोनखायोमोन देग्लाय जोङो सेथि पजिशनावनो माने थानानै जोङो देरहानो हागोन बे मोनसे मोन्दांथिखौ जोङो आसा खालामदों आरो बे मोनसे फोथायथिखौ लानानैनो जोङो जोंनि मावथिफोरा जोङो खामानिखौ मावगासिनो दङ थिगानो दा नोंथांमोना दिनैनि तारिखआव BPF हान्जानिख्रुइ बेसेबां गोख्रोंसिन होननानै सानदों जोंथ' दिनैनि तारिखआवथ' जों BPF हान्जानिख्रुइ बहुद अनेक गोजौआव दोङो जोङो अनेक सायाव दोङो खारन बिथांमोना न' डाउट माने BTC-खौ सासन खालामबाय थादों आसामखौ सासन खालामबाय थादों माने दिल्लीयावबो बिथांमोना दाखालिसिम माने बेबायदिनो सासन खालामबाय दंमोन नाथाय दिनैनि तारिखआव नुदों मा बिथांमोना सासन खालामदोंब्लाबो नैबे ओनसोलाव जिखिनि थांनाय समफोराव बिथांमोना खामानि मावदों बे थांनाय समफोराव खामानि मावनायफोरा खिन्थु बिदि माने जोङो माने मा होननानै बुंदों जों खिन्थु बे खामानि मावनायाव रायजो राजाफ्रा खिन्थु गोजोननाय मोनाखै आरो आं एसे उनाव थांबावनो नागिरदों मोनसे पइन्टआव नैबे मा होननानै बुंदों दिनैनि तारिखआव जों इलेक्सनाव देरहानायनि जि स्ट्रेटेजि आरो BPF-निख्रुइ जि मोनसे जों स्ट्रंसिन नैबेवहाय जों जिखिनिखौ नुदों दुर्निथिफोरखौ जोङो नुजोबदों दाख्लैबावैनि जि माने केग रिपर्ट बे केग रिपर्टआवथ' माने बेवहाय 200 कौटिनि जि मोनसे जाख्ल'नाय 200 कौटिनि जाख्ल'नाय जोङो नुनो मोन्दों बेवहाय माने गोबां जायगायाव जोङो नुदों दे 2012 मायथाइयाव जेब्ला क'क्राझार आरो चिराङाव हारियारि दाङाबाजि जादोंमोन बै समाव बिथांमोना माने रिलिफनि नामाव जिखिनि आबाद मावनायनि नामाव जिखिनि माने खामानि मावदोंमोन बेवहाय माने ओरैबायदि मोनसे तथ्य दोङो बे तथ्यखौ निस्सय नोंथांमोना जुदि नागिरोब्ला बे तथ्यखौ आं होनो हागोन नोंथांमोननो दे बेवहाय ओरैबायदि दोङो बे हालेवनायाव बिथांमोना ट्रेक्टरनि सोलाय माने स्कुटिजों हालेवनाय देखायदों माने मारुति एल्ट'जों बिथांमोना हालेवनाय देखायदों दा बैफोरनो जोंनि गेजेराव बेफोर बाथ्राफोरानो बेफोर जिखिनि जाख्ल'नायफोर बे जाख्ल'नायफोरखौनो जोङो रायजो राजानि खाथियाव लांनो हादों आरो रायजो राजानि खाथियाव लांनो हानायनि थाखायनो निस्सय दिनैनि तारिखआव BPF-नि जि मोनसे जनप्रियता होननानै बुंनाय जायो आसामिसाव माने जि मोनसे मा होननानै बुंदों जि मोनसे मा होनना बुंगोन बेखौ जनप्रियता ना माने बे बिथांमोननि जि मोनसे मोजां मोनजानाय रायजो राजाफोरजों बे खिन्थु दिनैनि तारिखआव माने क्रमान्वय माने बेयो खमिबोगासिनो दङ दा बेनिखायनो
जों नुदों मा दिनैनि समाव दिनैनि खालाराव जोङो निस्सय बिपिएफनि बिपिएफनि जोङो अनेक सायाव दोङो दा बे हिसाबै जोङो नैबे 2019 मायथाइनि जि लकसभा बे लकसभाखौ देरहानायनि माने जि मेथमेटिक्स बेखौ जोङो नुहुरदों दा नोंथांमोननि बिजाथि होनायाथ' थिगानो जाबाय जेनेबा आरो गुबुन बिपिएफ हानजायाबो बिजाथि होगोन बिजाथियाथ' सानै जागोन बिदिब्ला गुबुन मोनसे हानजा बर' हानजाया जोबथा मिनिहैगोन नामा बेखौ आं सानदों नोंथाङा मा बुङो बेहाय नैबे 2014 मायथाइ आरो 2019 मायथाइनि जि मोनसे थासारि बियो जोबोद माने आलादा 2014 मायथाइनि थासारि आरो 2019 मायथाइनि जि थासारि बियो जोबोद आलादा बियो माने बिजाथियाथ' जिहेतु जोङो राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जा हिसाबै निस्सय सबाबो बेवहाय बिजाथि थागोन आरो जोंबो बे हिसाबै माने होनांगौनि मुङाव जोङो होआखै कंग्रेसनिबो थाहैनो हागौ नुबाय थादों कंग्रेसनि थानो हागौ आरो ओरैहाय माने सिटिं एमपि हिराकरनिया आरो फारसेथिं जगेश्वर कलितानि जि बर' बे ऐक्य मन्च दा बिथांमोनाबो केन्डिडेट होगोननि खोथाखौ बुंदों दा जि नुदों माने जोङो होनांगौनि मुङाव होआखै केन्डिडेटखौ जोङो देरहानायनि जि मोनसे स्ट्रेटेजि बे देरहानायनि स्ट्रेटेजिखौ लानानैनो जोङो होदों आं दिनैनि तारिखाव नुदों दे 2014 मायथाइयाव बर'नि जि मोनसे मा होननानै बुंदों बर'नि जि मोनसे थासारि हिराकरनिया जेरैबायदिहै माने जि मोनसे थासारिनि गेजेरजों बिथाङा देरहालांदोंमोन नबकरनिया बे नबकरनिया बिथाङा जेरैबायदि देरहालांदोंमोन खिन्थु दिनैनि समाव बे थासारिया गैया बिथाङा जिखिनि खोथाखौ बुंदोंमोन नबकरनिया बै समाव बर'आ जगेश्वर कलिताया बै समाव जिखिनि खोथाफोरखौ बुंदोंमोन दिनैनि तारिखाव नबकरनिया मोनसेबो खामानि मावनो हायाखै माने बिटिएडिनिफ्राय माने मा होनना बुंदों असमिया गामिफोरखौ दानख'नानै लाना थांनाय कर्तन खालामनाय माने बिटिएडिखौ माने सिफायनाय डिजल्भ खालामनाय बिथाङा बुंदोंमोन नाथाय बेथ' जिहेथु मा होनना बुंदों बेयो संबिजितनि बे बिटिएडि एकर्डआ संबिजितनि जि माने आर्टिकेलफोर बे आर्टिकेलफोरखौ लानानैसो बियो जाखानाय बे सोरबा सासे एमपिया सिफायनो होनबानो बेखौ सिफायनो हाया सोरबा सासे एमपिया माने गामिखौ दानख'नो होनबानो दानख'नो हाया दा बेनि अनगायैबो एमपिनि जि मोनसे मा होननानै बुंदों डेभेलपमेन्ट जौगाथाय जौगालु जिखिनि हाबाफारिफोर नबकरनियानि जि जौगालु हाबाफारिफोर बे नबकरनियानि जौगालु हाबाफारिफोरा माने रायजो राजानि मेगनाव एसेबो गोग्लैयाखै रायजो राजानि मेगनाव एसेबो गोग्लैयाखै दा बेनिखायनो गासैबो बिथिङाव आथिखालाव माने क'क्राझार लकसभानि एमपि नबकरनियाया जेरैबायदिहै माने 2014 मायथाइयाव माने गोबां भट लानानै देरहादोंमोन खिन्थु नैबे थासारिया नैबे 2019 मायथाइयाव गैया बेयो माने बायदिसिना जाहोननि थाखाय बे जिखिनि आगोलाव भट मोनदोंमोन बे भट होग्रा हारिसाफोरा खिन्थु दिनैनि तारिखाव गावबागाव माने लामाजों बिथांमोना आगान सुरदों आरो बे हिसाबैबो जोङो इउपिपिएलआबो बे स्कपखौनो लानानै जोङो नैबे 2019 मायथाइनि जि लकसभा बे लकसभायाव जोबथा जि मिनिनाय जोबथा जि रंजानाय बे जोबथा रंजानायखौ माने जों इउपिपिएलआनो मोनगोन होननानै जों माने आं दिनै बुंदों आरो इउपिपिएलआनो मोनगोन बेखौ थिगानो जोंबो आसा खालामदों बिदिनो जाथों दा आङो नेक्स्ट सोंथि नोंथांनियाव सोंनो नागिरदों इउपिपिएल हानजाया बर'फोरनि खना खनला थानाय गामिफोराव जेसेबां गोहोम खोख्लैनांगौ एसेबां खोख्लैनो हादोंना हायाखै नोंथांनि सायाव एसे बुंनायसै बेनि सायाव इउपिपिएलआ दिनैसिम 3 बोसोर एसे बारबाय दा बे हिसाबै जों इउपिपिएलआ जों जिखिनिखौ मोनदांदों आं जिखिनिखौ मोनदांदों बेयो बर' गामिल' नङा जे बियो नैबे जोंनि बिटिसिनि अनगायैबो माने सानजाजों जेनेबा बोखावजायै सनितपुर जिल्ला धेमाजि जिल्ला बिसिम बियो हाबहैदों दा बियो सहैदों दा बेवहाय जोङो मोनसे मथ' लादों
मट' जाय मट'जों जोङो जोंनि न'खर न'खर बा जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो नैबे UPPLनि जि सांग्रांथि बे सांग्रांथिखौ जोङो लाबोबाय थादों बेनो जादों मा जोङो गामि गामि UPPL न'खर न'खर UPPL जायखौ जोङो असमियाव गावै गावै UPPL घरे घरे UPPL दा बे मट'जों जोङो थांदों आरो बेवहाय जोङो मेक्सिमाम साक्सेस जादों जोंनि मावथिफोरा बे मोनसे मट'खौ लानानै जोङो हाबदों आरो बेवहाय जोंनि UPPLनि जिखिनि माने थांखिफोर जोंनि जिखिनि माने आदर्शफोर जोंनि थांखि जोंनि आदर्शफोर जोङो बेखौ फोरमायलांदों आरो बेनि थाखायनो दहाय आं मोनसे खोथाखौ बुंदोंमोन दा जोंनि जि निति जोंनि जि आदर्श जोंनि जि थांखि बेखौ जोङो रायजो राजाफोरनो मोजाङै बुंलांनो हानायनि थाखायनो थारैनो आथिखालाव बेखौ बर'ल' नङा बर' रायजो राजाल' नङा दे गुबुन हारिनि नैबे जोंनि BTC ओनसोलाव बा जोंनि नैबे BTD ओनसोलाव रायजो जानाय गुबुन हारिनि सुबुंफोराबो दिनैनि तारिखाव UPPLखौ माने बिथांमोना बोजबनानै लादों आरो बिथांमोना UPPLनि जि माने निति आरो आदर्श जाय थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावनायाव बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामदों दा बे हिसाबैनो आं नुदों मा जोङो नैबे समाव जों UPPLआ थारैनो जोंनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो हादों होननानै आं सानो बियो जोङो थांगासिनोबो दोङो आरो निस्सय बेखौ जोङो हाहैगोन आरो जों हादों अलमस्ट हादों माबेबा मोनसे जायगाथिं हायाखै जानो हायो नाथाय अलमस्ट हादों जोंनि बे मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो अदालगुरि बेवहायथ' माने 100% कमप्लिट बेवहाय खुनु जोंहा सन्देह गैया खिन्थु जोङो माने माबाजों गुबुन जिल्लायाव जोङो बेखौ बोरैहाय माने जोङो स्प्लिट खालामनो हायो बेनि स्ट्रेटेजियावसो जोङो दोनबाय थायो थिगानो आं दा नेक्स्ट कुइसन सोंनो नागिरबावदों नोंथांनियाव नोंथांमोना 2019 मायथाइयाव लकसभा इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव बर' हारिफोरनि बर' सुबुंफोरनि मा स्पेसियेल मोजां खामानि मावगोन आरो मावनो हागोन होनना नोंथांमोना सानो जोङो देरहानायनि उनाव नैबे ओनसोलनि थाखाय बे ओनसोलाव जिखिनि रायजो राजाफोरा रायजो जायो बर'जों लोगोसे गुबुन हारिसाफोरा दा दिनैनि थासारियाव जुदि जोङो नायोब्ला बेवहाय जोंहा माखासे माहारियारि जेंनाफोर दङ बे माहारियारि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ सुजुनाय अलरेडि जिखिनि कम्प'ज खालामनाय जायखौ सुजुनाय बे सुजुनाया जोंहा जाखाबाय आरो बेवहाय जोंनि जि माहारियारि जेंनाफोर बे माहारियारि जेंनाफोरा जों खालि बर'फोरल' नङा गुबुन हारि हारिसाफोराबो बेवहाय माने दोङो बिथांमोनाबो माखासे जेंनाजों माने माबानानै दोङो साग्लोबजानानै दोङो आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि जौगालु हाबाफारि बे जौगालु हाबाफारिया जोंहा अनेक स्कप दङ दिनैनि समाव जोङो BPFआ जि मोनसे राजनिति खालामबाय थादों माने साथा राजनिति कम्बलनि राजनिति मुस्रिनि राजनिति बेनि अनगायैथ' बिथांमोना बेनि सायाव जेबो राजनिति खालामनो हायाखै बिथांमोना जिखिनि बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादों मोनसेबो माने बिथांमोना मावफुंनो हायाखै बे माने मुस्रि साथा खुन्दुंनि अनगायै दा बेवहाय ओरैबायदि माने माखासे माने मा होननानै बुंदों जोंनि नैबे ओनसोलफोरावबो BTC ओनसोलफोरावबो दिनै लेखा गोरों खामानि गैजायै आखाइयाव खामानि गैयै माखासे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर जोंनि बे ओनसोलावबो दङ दा बेनि थाखायबो जोङो हाबाफारिखौ जोङो सुजुखादों दे जोङो नैबे ओनसोलाव माने जों जि जायगायाव जेरैबायदिहाय जों बेवहाय कटेज इन्डास्ट्रिनि खोथा बेवहाय माने माखासे फार्मनि खोथा माखासे माने मा होननानै बुंदों माखासे इन्डास्ट्रिनि खोथा जों जिहेतु बेवहाय माने बिग इन्डास्ट्रि जोङो बेवहाय माने स्कपबो माने एसे खम खिन्थु जों बेवहाय जोंनि कटेज इन्डास्ट्रिनि स्कपआ बांसिन जोंनियाव नेचारेल रिसोर्सेसफोरा गोबां दङ बे नेचारेल रिसोर्सेसफोरखौ जोंनि बेबायदि माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जि खामानि होनाय बेबायदि खामानिफोराव निस्सय जोङो नैबे जोंनि नेचारेल रिसोर्सेसफोरखौ जोङो बेबहार खालामनो हायो
दा जोङो मैखोमै नैबे बिटिसि ओनसोलल' नङा जोंनि माने आसामानो मैखोमै माने आबादनि सायाव सोनारो आबादनि सायाव जोंनि रांखान्थिया सोलोंथाइ सोनारो जोंनि जिउ राहाया आबादनि सायावनो सोनारो नाथाय जोङो नुदों माने हाग्रामानि जि खाखन 15 बोसोर जि खाखन बे 15 बोसोर खाखनाव आबादनि थाखाय जिखिनि बिथांमोननि जिखिनि मावनांगौ बेखिनि मावनायखौ बिथांमोना मोनसेबो मावखायाखै मावफुंनो मोनसेबो हायाखै मावफुंनो थारमाने हायाखै जेनेबा जोङो मोनसे खोथाखौ बुंनो हायो दे मिनिमाम सापर्ट प्राइस जायखौ MSP होननानै बुंनाय जायो बे मिनिमाम सापर्ट प्राइसआ जोंनियाव माने बियो ओरैनो लिरनायावल' बियो दोङो नाथाय बेखौ जोङो दासिमबो खामानियाव माने बाहायनाय नुवाखै खामानियाव बाहायनाय नुवाखै आरो जायनि थाखाय जोंनि आबादारिफोरा माने दासिमबो जोङो बै गोदोनि जिखिनि माने थासारि बे थासारिजोंनो बिथांमोना मोगा मोगि जाबाय थानांगौ MSPखौ जोङो बेवहाय सालु खालामनांगोन MSPखौ जोङो बेवहाय माने जोङो जुदि देरहानायनि उनाव जोङो बेवहाय जोंनि जिखिनि माने मा होननानै बुंदों MSP आबादनि सायाव जोङो MSP मिनिमाम सापर्ट प्राइसखौ जोङो बेवहाय माने बाहायगोन लोगोसे बेनि जि आबाद खालामनो थाखाय जि माने दैनि राहा दै जगायनायनि दै राहा जगायनायनि राहा आं दहायनो बुंदों जोंनियाव माखासे माने दैमाफोर दोङो माखासे नेचारेल रिसर्सफोर दोङो बे दैमाफोरखौ जोङो बिराद मोजाङै जोंनि आबाद बे आबाद मावनाय खामानियाव जोङो बेखौ बाहायनो हायो इरिगेसन सिस्टेमनि जिखिनि सिस्टेम बे सिस्टेमखौ निस्सय जों बेवहाय बानायनो हायो आरो जोङो बिदियैनो माने जोंनि जिखिनि माने खामानि आथिखालाव आखाइयाव खामानि गैयै जिखिनि सेंग्रा सिख्लाफोर दोङो जाय जि लाइनथिं इन्टारेस्ट जाय जि लाइनथिं गोसो दा बेवहायथ' आथिखालाव जोङो गोबां माने स्कपफोरा दोङो जोङो दिनैनि तारिखाव जिहेतु माने मा होननानै बुङो जोङो सानफ्राङो नैबे एरियाफोराव थानानै माने जों मा माने खामानिखौ मावबा जोङो हामगोन हामा बेखौ सानफ्राङो नाथाय आथिखालाव जिखिनि खामानिफोर जोङो नुदों जेनेबा हमनानै ला बेवहाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बोरमा फिसिनाय मोसौ फिसिनाय बेफोरखौ जोङो माने जोंनि गेजेराव माने बेखौ जुदि जों सांग्रांथि लाबोनानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि सांग्रांथि लाबोनानै जों जुदि बेवहायनो जुदि नियग खालामनो हायोब्ला निस्सय जोङो रांखान्थिनि सायाव बेखार जेंनाया एसे जोबगोन एसे होननानै नङा सानदों एखेबारे जोबगोन आरो बे स्ट्रेटेजिया जोंनि आखायाव दोङो आरो जोङो माने जि सोबख'नाय बे सोबख'नायखौ जोङो 100% माने फोजोबगोन बे मोनसे जोंनि बे खामानि मावनायनि मोनसे स्ट्रेटेजि आरो जोङो बे हिसाबैनो जों बे देरहानायनि उनाव निस्सय बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय BTCखौ जौगाहोनायनि थाखाय आसामखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो माखासे खामानिफोर जोङो सुजुखानानै लादों माखासे खामानिफोरखौ जोङो आखायाव लाखादों दा बेखौ जोङो जास्ट देरहानायनि स्कपखौ जोङो जिहेतु मोनगोन आं सानदों मा जोङो नैबे लकसभा इलेक्सननि जोबनायनि उनावनो जोङो नैबे BTC ओनसोलाव खामानि मावनो सुबिदाखौ जों मोनगोन साबायखर थाबाय दा नोंथांनियाव आङो जोबथि सोंलु सोंनो नागिरदों थांनाय 2014 मायथाइयाव जा लकसभा इलेक्सन जालांबाय बेनि सायाव नोंथांनि रोंमोनदांथिया मा थांनाय 2014 मायथाइनि जि लकसभा बिसायख'थि आरो 2019 मायथाइनि जि फैबाय थानाय लकसभानि बिसायख'थि बियो जों जुदि सावरायोब्ला नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि जि आंनि मोनदांथि बे मोनदांथिया बहुत माने मा होननानै बुंदों बहुत माने फाराग दं डिफारेन्स दं बहुत फाराग दं खारन बै समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरिमोन 2014 मायथाइयाव आरो बै समाव जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो लकसभा इलेक्सनाव लकसभा बिसायख'थियाव माने बाहागो लादोंमोन बै समाव UPPL हानजा दानजायाखैमोन 2015 मायथाइयावसो जादों 2015 मायथाइनि 8 माने आगस्टआव जाबाय दा बेवहाय नुदों नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथिफोर दङ आरो जिखिनि माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोर दङ बिथांमोना मदद खालामदोंमोन जों बे हिसाबै खामानि मावदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव जोङो नुदों मा UPPLआ आं UPPLआव फैनानै जोंनि जिखिनि खामानि मावनायनि जि मोनसे सिमा
खामानि मावनायनि जिखिनि सिमा 2014 मायथाइयाव जोङो जिखिनि सिमायाव थानानै खामानिखौ मावदोंमोन दा जोङो 2019 मायथाइयाव आं UPPL आव थानानै जिखिनि सिमाखौ मोनदों जिखिनि सिमा होननानै बुंनाय जायो बे सिमाखौ मोनदों दा बै हिसाबै बै समनि आरो आथिखालनि बे माबाया बहुत माने फाराग दङ होननानै आं दहायनो बुंदों बे जोङो मोनसे सिमायाव थानानै खामानि मावनांदोंमोन 2014 मायथाइयाव आं खिन्थु दिनै 2019 मायथाइयाव बै सिमाया जोंहा अरसिनदों माने जोङो खामानि मावनायनि जि मोनसे फिल्ड बे फिल्डआ बे फोथारा बेयो अरसिनदों आरो दा बेनिखायनो आं सानदों मा 2014 मायथाइयाव जोङो इउजि ब्रह्म बिथाङा जायखौ जोङो इउजि ब्रह्म होननानै जोङो गासैबो मोनथियो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा नैथि माने पजिसनाव थादोंमोन एबार खनसेयाव जोंनि UPPL आंनि जि मोनसे एक्सपिरियेन्स आंनि जिखिनि जिब्रैनि आरो नै दा जों जिखिनि खामानि मावबाय थानाय UPPL आव थानानै जिखिनि खामानि मावबाय थानाय बेनि जि मोनसे मोन्दांथि बे मोन्दांथि हिसाबै थारैनो जोङो नैबे UPPL 2019 मायथाइयाव मोनसे मोजां बहुत मोजां मोनसे फिथाइखौ मोनगोन आं बेखौ आंनि गोसोआ बुंबाय थादों आंनि जायखौ बिबेक होननानै बुङो बे बुंबाय थादों दा बेनि थाखायनो आं बेखौनो फिन बुंबावदों दे जोङो नैबे 2019 मायथाइयाव जों UPPL आनो जि केन्डिडेटआनो फैयाथों मानो UPPL आनो जोङो बे जि देरहानायनि जि रंजानाय बे देरहानायनि जि जोबथा रंजानाय बेखौ जोङो खालामनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं साबायखर थाबाय सार नोंथांनिसिम साबायखर थाबाय दा फैगौ बिसायख'थियाव 2019 मायथाइनि जा बिसायख'थि बेवहाय नोंथांमोननि हानजाया गोबां भटजों देरहाथों आरो देरहानानै जोंनि समाजखौ मोजाङै दैदेनलांनो हाथों बेखिनिखौ आसा खालामनानै दिनैनि बे मोगा-मोगिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय सार गोजोन्थों